दिनै जिनैजिनै नं कक्लाबारि बिसायख'थिनि फोसावदिं मेल बे फोसावदिं मेला जोबनानै थांबाय। जोबनानै थांनायनि सिगांनो आं फंनैसो बाथ्राखौ लानानै नोंथांमोनजों आं सावरायनो लुगैदों। बेयो जाहैबाय थांनाय गोबाव समफोरा नंखाय बाथ्रा फोसावगासिनो दं। ओंखायनो बिनि फिननाय हिसाबै आं होनो लुगैदों। बाथ्राया जाहैबाय दाखालि बावै जि डिजिटेल बड'लेण्ड मोनसे पेज दं, पर्टेल पेज, बे पेजआव दैसागुरि गामियाव गासिबो बिपिएफनो भट होजोब्बाय बा बिपिएफनि जाजोब्बाय होननानै बिथांमोना फोसावदोंमोन। आरो लोगो लोगोनो दैसागुरि गामिनिफ्राय गामि आफादा बिथांमोननि हेंथायै नैबे पेजआव फोसावदोंमोन। दा बाथ्राया जाहैबाय दिनैबो दहाय फुंनि बेलायाव आंनि न'आव गोबां सुबुंफ्रानो फैबाय थानायाव बिथांमोना आंनि न'नि सानजा साइडजों गब्लं मोनसेजों खेबखुमानानै बिथांमोना आंनि न'आव फैनाय सुबुंफोरखौ बलेर'जों गारि फैसा लाना फैनानै साफायाव 200 रां राननानै हरदों होननानै डिजिटेल बड'लेण्ड पेज आरो फुंबिलि प्राइमारि बिपिएफ पेजआव फोसावदोंमोन। दा आं बिथांमोनखौ बुंनो लुगैदों, नैबायदि नंखाय फोसावनायनिफ्राय बिथांमोना जाहाथे गोजानाव थायो। मानो होनोबाथाय बिदि सिरि सिरि फुटेज लानानै बिथांमोना मा फोरमायनो नागिरदों आं मिथिया। अब्लाबो नैबायदि फुटेजफोरा दामि दं। शंकर बसुमतारी बिथां आदानायावबो गोबां सुबुं थाङो। बे सुबुं थांनायखौ जिहेथु बिथाङा सासे केन्डिडेट जाबाय बा आंबो सासे केन्डिडेट जाबाय, दा बिदि हिसाबै गोबां सुबुङा जोंनि गेजेराव फैखागोन। दा फैबाय थानाय समाव सावरायबाय थानाय समाव खेबखुमाना लांनानै बेखौ फैसा रानदो होननानै फोसावनाया बियो थारैनो नंखाय फोसावनाय जादों। आरो बिदिनो जुदि थांनो नागिरोबाथाय जोंबो बिथां शंकर बसुमतारीनिखौ थांनानै जोंबो बिदि खेबखुमा लानानै फैसा रानदो होननानै फोसावनो हायो। नाथाय जों मिथिगौ बिदि खालामलायोबाथाय समाजाव जौगानाय जेबो फैनाय नङा आरो जानाय नङा। ओंखायनो गाज्रि माखासे मुं सुनायनिफ्राय जाहाथे बैबायदि पेजफोरा गोजानाव थायो बेखौ आं खावलायनो लुगैदों। आरो डिजिटेल बड'लेण्डआथ' जाय समाव बिथां प्रमद बर' सारा जोंनि समस्थियाव इलेक्सन गेलेदोंमोन, बे समावबो आंनि हेंथायै बिथांमोना फोसावदोंमोन। ओंखायनो दिनैसिमबो बिथांमोना फोरमान होनो हायाखै बै समनि फोसावनायखौबो। आरो दहाय फुंनि जिखिनि फोसावनाय, बे फोसावनायावथ' आं निजिनो स्वयं न'आव गैखायामोन। दा न'आव गैखायामोन हिसाबै जोंहानि न'आव थांनाय बायदिसिना सुबुंफोरनि फट'फोरखौ बिथांमोना आनअथराइज बिथांमोना फोसावदो आरो। दा सोर खेबदों सोर खेबाखै आं मिथिखागौबाबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बुंनो लुगैयाखै। दा जियानो जाया मानो बेफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय थाखाय जाय बिथांमोना बिदि खामानिखौ मावदों बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों जाहाथे उननि समफोराव बिदि जाहाथे खामानिखौ मावा। आरो लोगोसेयावनो गुबुन समफोराव जोंनि नैबे 29 नं कक्लाबारि समस्तिनिनो गावखौनो जेरावबो राजखान्थि आफादाव गैया होननानै बुंना लाग्रा जाय सुबुंफोरा कमन सुबुं होननानै बुंना लानानै आमखानो भट हो होननानै बुंफिनग्रा सुबुंफोरखौबो आं बुंनो लुगैदों। नैबे 29 नं कक्लाबारि समस्ति जौगानायनि बेलायाव नोंथांमोन बायदि सुबुं थानायनि थाखायनो दिनै कक्लाबारि समस्तिया बेखिनिल' आवगायनो हादों। गुबुन समस्तिफ्रा बिनिख्रुइ बांसिन जौगानो हादों। जाय जायगायाव बयजोंबो अनलायनाय, जाय जायगायाव बयजोंबो बिदा फंबाय सानज्लायनाय, गेदेरखौ मानिलायनाय आरो जोंनि जौगानायनि जि बिथिंफोर, बे बिथिंफोरखौ जमायै जाय जायगायाव सावरायनाय दं, बे जायगानि समस्तिफ्रा गोबां जायगायाव जौगानायखौ जों नुनो मोनो। ओंखायनो लिस्टल' फोसावदों, बिजाबल' लिरनानै फोसावदों बा लेखा बिलाइयावल' फोसावदों होननायनि सोलाय बिथांमोना गावसिनि खाथिसिनाव थानाय बै लिस्टफोरखौ खेबसे चेक खालामनानै थांथारनानै नायथारोबाथाय आं गोजोनगौमोन। आरो बे गोजोननायखौ नोंथांमोननो आं फोरमायहरदों जाहाथे बिथांमोना बे थांनानै लिस्टफोरखौ फोसावदो बुंनायनि सोलाय बिथांमोना थांनानै जाहाथे जायगायाव नायहैयो। आरो लोगोसेयावनो आं बुंबावनो लुगैदों जोंनि गेजेराव जिहेथु फोसावदिङा एबा बिसायख'थिया फैबाय थागोन आरो फोसावनाय बेलायाबो जाबाय थागोन उन समफोरावबो। दा बिसायख'थिखौ सानालासिनो, राजखान्थिखौ सानालासिनो जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानज्लायनानै गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै जिखिनि जौगानायनि मावफारिफोर, बे जौगानायनि मावफारिफोरखौ जाहाथे जों बयबो समस्तिनि सुबुंफोरा बा भटार्सफ्रा जमायै सावरायलायनायनि गेजेरजों आवगायलाङो, आं बेखौ खावलायबाय। जोबथारनायाव आखाइ खबजबनानै आं नोंथांमोनखौ आर'ज गाबनो लुगैदो जाहाथे फैगौ बुधबार खालि बयबो थाबनो थांनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होयो। गोजोन्थों।